दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन बेनिफ्राय जों उदां जानांगोन इलिटारेसिनि जेंना इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ समाजाव दायना दायनि जौ जुवा ड्राग्स हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM IIT मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान कुनु मेंनाय बानाय गैयाजासे कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों 125 एमेन्डमेन्ट बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 सिडुल बयनोबो मर अट'नमि मर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्री बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टीमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों थेंक इउ